दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 1967 मायथाइयाव गायसनजादों आरो बै समनि जोंनि बर'नि मोजां सानग्रा जायफ्रा मेलेमजिबि सानसुमैफोर बिथांमोना बर' हारिनि अलखदखौ नुनानै बर' हारिनि थांनाय थैनायखौ सिन्ता खालामनानै बै समनि दैदेनगिरिफोरा सिन्ता खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दादों। दिनैनि बुब्लियाव गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांमोनखौ साबायखर हराब्ला बिथांमोनखौ बाख्नायाब्ला जोबोद गोरोन्थि जागोन। दा बेखायनो बे बुब्लियाव जोङो गायसनगिरि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ रोजा रोजा जोंनि गोरबो इसिंनिफ्राय साबायखर जासिहरो आरो बेजोंनो लोगोसे जायफोर दैदेनगिरिया दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोबाय आरो बेबायदि मोनसे एसेबां गिदिर माहारियारि आफादखौ दैदेननानै दुलाराय बर' माहारिनि थांनाय थैनाय गावनि बेसेन गोसा जिउफोरखौ बावसोमनानै गावनि बेसेन गोसा समखौ बावसोमनानै माहारिनि थाखाय खामानि होबोबाय बिथांमोनखौ जों दानि दैदेनगिरिफोरा जुदि बाख्नायाबा सिबियाबा बिराद गिदिर गोरोन्थि जागोन। आरो जोङो सिदा बुंनो हायो जे दुलाराय बर' फरायसा आफाद गैयाब्ला बर' हारिया हारि हिसाबै दिनैनि थारिखआव जे जोङो खोब आलो गोजोनै सान्थियै गसंनानै दङ बे मोनसे थासारिखौ जोङो मालाबाबो मोननाय नङामोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि खोथाखौ सिन्ता खालामदों, थांनाय थैनायनि खोथाखौ सिन्ता खालामदों। दुलाराय बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै गायसननो थाखाय अहरह आगानसेबो फावसाया लाबासिनो गावनि थांनाय थैनाय गावनि न'खर संसार गासैखौबो बावसोमनानै बै समनि दैदेनगिरिफोरा दैदेनबोदों आरो आथिखालनि दैदेनगिरिफोराबो एक इंसिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारिखौ सिबिनाय माहारिखौ फोजौनायनि थांखिनिफ्राय एक इंसिबो दोरोदा लाफासिनो खामानि मावगासिनो दं। दा बेखाय जोङो खावलायनो सानो गेजेर गेजेर जोङो नुयो जोंनि आथिखालनि जे लाइमोनफोर बा आगुनि दैदेनगिरिफोराबो माखासे गावबा गावनि स्वार्थआव नाबां जाबां खोथा बुंनाय बेफोरखौ जोङो नुनाय जायो। नाथायब्ला बै आबसुनि जि जारिमिन बर' हारिनि जि जारिमिन बेखौ जुदि बुरखाङोब्ला बर'आ बेसेबां दुखु खस्थ' सहायनानै बै समाव रायजो जादों, बेसेबां खस्थ' सहायबोनानै दिनैसिम बे लामाखौ हान्थिबोबाय बे जारिमिनखौ जुदि बुरखाङोब्ला खिन्थु साफ्रोमबो बर' फिसाफोरा बिदि खोथा बुंनायनि जेबो मोन्थाय गैया होननानै जों सानो। दा बेखायनो जायफोरा बिदि बुङो साना हसिया बिजिरा हसिया बाथ्रा बुंलाबायो दा बिथांमोना बै थांखांनाय समफोरखौ एसे गोथौयै जुदि बिजिरोब्ला बिथांमोना निस्सय बुजि मोनगोन। जों खावलायो फैबाय थानाय समफोराव गोथौ स्टाडि गैयालाबासिनो रेजें खोथाफोरखौ बुंनानै जोंनि लाइमोनफोरनियावनो होन बा जोंनि जातिनि माहारिनि गेजेरावनो होन गुलुं गुजुं थासारि जाहाथे सोमजिहोआ। मानो होनना बुङोब्ला बर' फरायसा आफाद गैयाब्ला बर' हारिया मोस्लेद जालांगोन बेयो रोखा। दा बेखाय जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम जोंनो बर' फरायसा आफादखौ नांगोन। दा बेखिनिखौनो जोङो बुंबाय। फैबाय थानाय समाव साफ्रोमबो बर' फिसाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायनांगौ। साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिमानखिनि रनसायनाय बिथांखिफोर बेफोराव लैहोर लैहोर हेफाजाब होनांगौ जों बेखौ खावलायो। मा हाबाफारि बानजायदों? डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो नैबे बिनाराम बर' गोसोखां गेजेर फरायसालि बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय सान बे हाबाफारिखौ जोङो खुंदों। दा गिबियावनो डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय दुलाराय बर' माहारिनो दिनैनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसननाय साननि गाहाम हामग्लायनाय जोङो डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि जानानै बावहरबाय। जोङो दिनै खोब गोजोननाय मोन्दों जोङो 52थि नैबे गायसनथाइ सानखौ नैबे जोंनि बिनाराम बर' गोसोखां गेजेर फरायसालियाव खुंदों आरो बेवहाय जागायजेननाय हाबाफारि हिसाबै जोङो आफादनि आर'ज फुंबिलि आर'ज आफादनि फिरफिला बिरहोनाय बेजों लोगोसे मुंख्लं बिथांमोननो बिबार बावनाय बड'फा आरो जोंनि माहारिनि खामानि मावनानै जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावलांबाय गावनि जिउखौ बावसोमलांबाय बिथां रुंसारि मोननिसिम बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। बेनि उनाव जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि फैनायनि थाखाय फारिव आरो बेलुन बिरहोनाय हाबाफारि लादों।
जोङो गमामायैनो जोबोद गोजोनदों जे जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव डिमाकुसि ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरिफोर गामिनि जोङो आफादगिरि नेहाथारिखौ हांख्रायदोंमोन बिथांमोना जोंजों फैनानै बाहागो लाफैदों आरो नैबे फरायसालिनि फरायसाफोर फोरोंगिरिफोर बिथांमोनाबो जोंजों माने बिदि लैहोर लैहोर बाहागो लाफैनायखौ लानानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बेजों लोगोसे माबाफोर हाबाफारि दिनै आरोबाव माने साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि जिहेतुके दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनिसिम मोनसे इन्सट्राक्सन फैदों जे 3 किल'मिटार साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लानांगौ बे लेखायैनो जोङो दायो साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लानो नागिरदों आरो बिनि उनाव मोनसे सावरायमेल जोङो लानाय जादों जेराव गासैबो रायजो राजाफ्रा बेवहाय जथुमगोन आरो बे सावरायमेला जागोन दसे उनाव।